बहुत दिन भिडिअ बानायाखैमोन दिनै भिडिअ बानायबाय आरो निखौ लाबाय दिनै आनबक्सिं नोंथांमोननो खोन्थिगोन नों सोलिरा एसे हामाबो गाज्रिमोन बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनो हायाखैमोन आरो दिनै बेखौ आनबक्सिं खालामगोन असम मबाइल DJI गेम्बल नंगौयो मोनसे मोजां गेम्बल इयो DJI कम्पानि गेम्बल आरो बे गेम्बलखौ गोबाव जाबाय लाबोनाया नाथाय भिडिअखौ बानायाखैमोन सोलेरनि एसे प्रब्लेम लोमजानाय जादोंमोन बेनिखायनो बानायाखैमोन आरो दिनै आनबक्सिंखौ खालामना खोन्थिनोसै अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय गिबियावनो महाभारत रामायण गांनैसो आंनो गोनांथि गैया बेखौ आरो वारेन्टि कार्ड दङ मोनसे आंनो गोनांथि गैया बेनिखायनो आं बेथिं दोनबाय बेखौ आरो एकदम समायना बक्स मोनसे हरदों समायना बक्स बेयाव जेबो गैला बेखौ बिथिं दोनबाय आरो बेखौ समायना बक्स मोनसे आरो सायाव लिरनाय दङ DJI गेम्बल स' नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय आं बेखावना लानोसै आरो नायनोसै मा मा दं बक्सनि भितराव हरदो USB डाटा केबल मोनसे आरो डाटा केबलखौ बिथिं दोनबाय लोगोसे खुलिनो बाहाया लोगोसे गेम्बल आरो बेयाव जेबो गैला गेम्बल मबाइल गेम्बल आरो फिसा मबाइल गेम्बल मोनसे समायना जागोन जानांगौ आरो इनि बेटारि बेकआपखौ नायनो थाङोबा बेनि बेटारि बेकआपा 8 घन्टा बेनि बेटारि बेकआपा 8 घन्टानिफ्राय 10 घन्टा बेनि बेटारि बेकआप फुल चार्ज होब्ला फुल चार्ज होबा 8 निफ्राय 10 घन्टा बेकआप होगोन नोंथांनि भिडिअ बानायनायाव आरो नोंथाङा बेखौ चार्ज होनांगोन 3-4 घन्टासो चार्ज होनांगोन अब्लानो नोंथाङा 8-10 घन्टासो बेनि बेटारि बेकआपखौ मोनगोन लोगोसे जों बेनि जुदि बेलेन्सनि खोथा बुंनो थाङोबा जोङो बेनि बेलेन्सआ ओरैबायदि मबाइलखौ नोंथाङा नोंथांनि जे जामबुं मबाइलखौ नोंथाङा थोंजों ओरै मेजारमेन्ट खालामना लाबानो जाबाय नोंथाङा टेस्टिं खालामनो थाखाय नोंथाङा बे समान जानांगोन बेखौ नोंथाङा बेथिं स्क्रू मोनसे दङ स्क्रूखौ नोंथाङा एडजास्ट खालामनांगोन एडजास्ट खालामनानै नोंथांनि बेलेन्सखौ नोंथाङा थिक खालामना लानानै उनाव नोंथाङा बेयाव सुइच मोनथाम दङ बे सुइच मोनथामनि नोंथाङा बेखौ खेबनै थुनानै दसे थुहाबना लाबानो जाबाय थुहाबना लानायनि उनाव नोंथाङा बे अन जागोन आरो अन जाबाय बेबायदिनो अन जानायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन सानि मोनसे गोदान सुइच दङ आरो बे सुइचखौ नोंथाङा दांबा बेबायदि जागोन रुल एन्ड टेल मोननैबो जागोन लाखै लाखै गिदिंदो बेसे स्टेबल गोबां स्टेबल गिदिंदो आरो बेनिनो खाथियाव नोंथाङा सुइच मोनसे नुबोदो बे सुइचआ जाबाय भिडिअ रेकर्डिं एबा नोंथाङा जे फट' दैखांगोन बेनि थाखाय आरो बेनि बेटारि बेकआपखौ बुंनो थाङोबा बेनि बेटारि बेकआपा 8 निफ्राय 10 घन्टासिम बेटारि बेकआप होयो नोंथाङा भिडिअ बानायबा बेखौ मोनगोन आरो 8 निफ्राय 10 घन्टा बेटारि बेकआप होगोन बेनि अनगायैबो बेयाव मोनसे जुम इन जुम आउटनि सुइच दङ नोंथाङा भिडिअखौ जेब्ला बानायगोन अब्ला नोंथाङा जुम इन जुम आउट खालामनो हागोन बेनि अनगायैबो नोंथांनि मबाइला जेब्ला ब्लगिं खालामगोन अब्ला नोंथाङा भिडिअ खालामगोन अब्ला नोंथांनि मबाइलाव जेब्ला चार्ज गैया जागोन मबाइलाव जामबुं नोंथांनि चार्जआ जेब्ला जोबगोन अब्ला नोंथाङा बेथिं मोनसे पट मोनसे दङ बेखौ खुलिनानै नोंथाङा बेजों चार्ज खालामनो हागोन बेजों नोंथाङा चार्ज खालामनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा बेखौ चार्ज होनो थाखाय नैथिं पट मोनसे नुदो आरो बे पटजों नोंथाङा चार्ज होनांगोन नोंथांनि मबाइल चार्जारजों चार्ज जागोन आरो बेनि अनगायैबो बेयाव नोंथाङा मोनथाम मटर नुनो मोनदो बे मोनथाम मटरा इउज खालामनानै नोंथाङा बे मोनथाम मटरखौ इउज खालामनानै नोंथाङा भिडिअखौ मोजाङै बानायनो हागोन आरो नोंथाङा मोनसे साबजेक्ट डिरेक्सनबो खालामो जेरै मुभ खालामो जेरै नोंथांनि फेसखौ नोंथाङा फेस स्क्रिन खालामना लाबा नोंथांनि मोखाङा जेथिं गिदिंगोन बेथिंनो बेयो हारसिंनो गिदिंबाय थागोन नोंथांनि फेसखौ स्क्रिन खालामगोन आदसा आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थिगोन बेनि जिथुबा हाइपार लेप बानायगोन आरो स्ल' मसन बे भिडिअफोरखौ नोंथांमोननो होबाय दं होनानै खोन्थिगोन नोंथांमोना मोनो आरो बेनि जे प्राइसआ जाबाय नोंथाङा 10,000 निफ्राय 11,000 गेजेराव मोनगोन आरो नोंथाङा जुदि 11,000 बायगोन नोंथाङा कम्बो सेट मोनगोन अब्ला नोंथाङा बेखौबो मोनफागोन नङाबा नोंथाङा 10,000 एसे सिङाव नोंथाङा बेखौ मोनफानाय नङा बेखौ नोंथाङा एक्सट्रा बायनांगोन आंनि मथेबा बे मोजां बेखौ लानाया मोजां स्टेन्ड ट्राइपड स्टेन्ड नोंथाङा जेरै दोननो हागोन अब्ला जों बांद्राय गोबाव खालामालासिनो बेजों जों भिडिअ खालामनानै नायनि माबायदि भिडिअ नुयो माबायदि स्टेबलाइज जायो खालामनायनि सिगांनो बेयाव मोनसे एप्स लाग्रोनांगोन इनस्टल खालामनानै नोंथाङा प्ले स्ट'राव मोनगोन DJI Go
बेखौ नोंथाङा एप्सखौ नोंथाङा इनस्टल खालामना ला इनस्टल खालामनायनि उनाव जिमेल सिमेल नोंथाङा बानायनोबा नोंथाङा बानायना लाबानो जाबाय आंबो हामाखै दासो खालामगोन आङो बेनिखायनो जिमेल सिमेल नांगौबा नोंथाङा बानायना लाबानो जाबाय अब्ला नोंथाङा भिडिअ शटखौ नायबा अब्ला बांद्राय गोबाव खालामासै जों भिडिअखौ जागायजेनसैबा लेट्स गो एन्ड स्टार्ट There was time, no room for darkness to take place. Calling for the light in the mystery of life. So दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथाङा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय अब्ला नेक्स्ट भिडिअ नोंथांखौ लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो बाय बाय